नमस्ते हा फिसा नों मा जादों बुंबासो मिन्थिगोन आं। बाबाजि आंनि फान्थावा दिनै हराव लहानि जानानै थाबाय। मा फान्थावसै आं जेबो बुजियाखै। माबालै बाबा आंनि हासुग्रा इन्जिना हराव लहानि जानानै थाबाय। बाबाजि आंहा मोनसे गिदिर प्रब्लेम जाबाय। प्लिज आंखौ रैखा खालामदो नों। नङाबा आंखौ रावबो फाहामनो हानाय नंला, डाक्टारा फाहामनो हालानो। दा आं मा खालामनांगौ? प्लिज बाबा आंनो माबा मोनसे राहा खालामनानै होदो। ओम नमः शिवाय। हा फिसा नों मा जादों बुंबासो मिन्थिगोन आं। बाबाजि आंनि फान्थावा दिनै हराव लहानि जानानै थाबाय। मा फान्थावसै आं जेबो बुजियाखै। माबालै बाबा आंनि हासुग्रा इन्जिना हराव लहानि जानानै थाबाय। बिदिसो जादों। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नों थारैनो माबा मोनसे पाप खामानि मावदों, बेनिखायनो बेबायदि जादों। नों बुंनो हागोन ना आंनि सिगाङाव मा पाप खामानि मावदों? आं जेबो पाप खामानि मावाखैलै बाबा। नों आंखौ थगायदों, नङाबा माब्लाबाबो बेबायदि जाया। बुं दानो नों मा पाप खामानि मावदों? अब्लासो नों बेनि राहाखौ मोनगोन। बाबाजि आं मा बुंनो? अमब्रमा राथुलाय नोंजों मोनसे खोथा दंमोन। मा खोथा? मा खोथा माने नों आंखौ हाबा लागोन ना लाया? आं नोंखौ हाबा लानो हानाय नङा। होमबालाय मानोथो नों आंजों मोजां मोनफ्लाना देहानि सोमोन्दो खालामना बरबाद खालामना होखो? देहानि सोमोन्दो खालामना मोनखानायखाय दा हाबा लानो बादों। नों बेफोरखौ बावलांदो। नोंबोथ' आंनिफ्राय गोबां रां जादोंना? नोंनो मा होआखै? मबाइल बायना होदों, लेपटप बायना होदों, माखासे ड्रेस बायना होनायफ्रालाय बेफोर खरसाया ओरैनो जादों नामा? नोंथ' थैयाखैना? नाथाय आंदि गोबां लस जादों। नों आंखौ थगायनो सानबाय साला पाप्पि। नोंनि फान्थावा सानसेब्लाबो लहानि जानानै नोङो खस्थ' मोननानै थैगोन। बे आंनि साव। आंनि सावा नोङो नांथारगोनसो नांथारगोन। से मा साव होलांखै नों? नोंनि सावा आंनियाव जेबो नाङा। सोरबा फान्थावानो लहानि जानाय नामा? जादसो। अमब्रमा नों आंखौ माब्ला जुलि लागोन? आं नोंखौ जुलि लानो हानाय नङा। आरो लायाबो। मानो? नों आंजों देहानि सोमोन्दो खालामनानै आंखौ बरबाद खालामनानै दा आंखौ नों जुलि लानो बादों? ओइ बोरमा फान्थि, आंबो नोंजों देहानि सोमोन्दो खालामनो ओरैनो मोनाखै। नों आंनि गोबां रां जाखोमानानैसो मोनदों। होमबा नों आंखौ जुलि लामारा? आं नोंखौ लानो हानाय नङा। साला सैमा थुखायसुला लंपट। साला नोंनि फान्थावा सानसेबाबो लहानि जानानै नों खस्थ' मोननानै थैगोन। बे आंनि साव, आरो बे सावा आंनो नांथारगोनसो नांथारगोन। मा घन्टानि साव जाखो बेलाय? सोरबा फान्थावानो लहानि जायो नामा? रागा जोंनो नाङालै। अमब्रमा नों आंखौ हाबा लागोन ना लाया? आं नोंखौ हाबा लानो हानाय नङा। होमबा नों आंखौ माबा माबि खालामनानै मोनखांगौ हानायखाय गारनो सानबाय? आंबोथ' ओरैनो मोनाखैना, नोंनो गोबां रां होनानैसो मोनदों। नोंबोथ' आंनिफ्राय गोबां रां जाबाय। नोंनो बेसेबां रां होखो आं? बेनिखायनो नों बेफोरखौ बावलांदो। साला कुत्ता नों आंखौ बरबाद खालामबाय। नोंनि बे फान्थावा सानसेब्लाबो लहानि जानानै नोङो खस्थ' मोननानै थैगोन नों। बे नैबे फान्थिनि साव, आरो आंनि बे सावा नोंनो नांथारगोनसो नांथारगोन। मा साव होनाय जाखो बेलाय? सोरबा फान्थावानो लहानि जायो नामा? बाबाजि आं साथाम सिख्लाखौ गोसो थोफ्लानानै आं गाज्रि खामानि मावनानै बिसोरखौ हाबा लायालासिनो बरबाद खालामना होदोंमोन। बिसोर आंखौ साव होदोंमोन नोंनि फान्थावा लहानि जागोन होननानै। बिसोरनि सावानो नांबाय आंनियाव दा। बाबा प्लिज माबा मोनसे राहा खालामना होथारदो। आं हासुनो हायिया सानथाम जाबाय। प्लिज बाबा। ओम नमः शिवाय। बेनि मोनसेल' राहा दं, आरो नोंनि बे लहानि फान्थावा बे राहाखौ नों खालामब्लानो हारसिंनो सिगांनि बायदि जाफिनगोन। बाबा मा राहा? बुंदो माबार। नोङो गोसोम बन्दिदि आरो आथिं थोंसे बायनाय लेंग्रि हिन्जाव हाबा खालामनांगोन। अब्ला नोंनि बे लहानि फान्थावा हारसिंनो सिगांनि बायदि जाफिनगोन। बेखौ नों फालिनो हागोन ना? बाबा आंनो मा राहा होखो नों? प्लिज गुबुन राहा दङब्ला राहा होदो। बै आथिं लेंग्रिग्रि गोसोम बन्दिदि हिन्जावखौ आंलाय बहा मोननांगौ आरो बोरै हाबा खालामनांगौ जाखो आं? बेनि अनगा आरो गुबुन जेबो राहा गैया। नों बे नेमखौनो फालिदो। आरो फालिनो हायाबा नोंनि बे फान्थावा लहानि जानानै थाबाय थागोन। आं मा अबस्थायाव गोलैखो बाबा? आं सिगां आथिं थोंनै एसेबां मोजां सिख्लाफोरखौ गारनानै दिनै आं
बै गोसोम बन्दिदि लेंग्रि बेफोरखौसो हाबा खालामनांगौ होमबा। ओम नमः शिवाय, बे जाबाय नोंनिनो गोरोन्थि आरो इसोरा नोंखौ नोंनि बे पापनि साजानि फिनखौ दिनै नोंनोनो होबाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नों थांनो हासिगौ फिसा।